हामबाय तिप्रासा दफानो विशेष काउटमा तिप्रा हानि काउटमानो तुया खसनि काउनो काउथायाक साइमो नयनि चैनल नो सब्सक्राइब खे खंखे सब्सक्राइब खे तिंलायदि खुपकता आपदि मैसननि बाउयो आखेन नाव तलाव जे केहा जे महा कमेन्ट खेलायदि आखेन नाव शेयर लाइक खेख्रुदि जतनो हामबाय आखे बायनि चैनल नाय तुंनाय फार्स्ट पाइथे अनजरा बो भिडियो नो नाय तनाय ताखुरनो खाकसांग आखेन नाव पाइथे हानि जरा बो भिडियो नो नाय तंदि दिनि त्रिपुरा हानि काउटमा थाथैनि तुय जों सालायनो लाइफ ऑफ फाइट ताखुरो त्रिपुरा हास्तिनि काउटमा दिनि लाय थानाय बसि गोबांमा 75 साल का फाया दिनि जरा अफ ट्राइबल हिंतियाव एसटी हियाव दिनि जनजाति मोर्चा मु फाय जन ट्राइबलनि हामख्राय मिनिस्टार जानेमा चनेमा डेभलपमेन्ट नि मिनिस्टार खेयतियाव आरो चिनि एडीसी नि इसियो चिनि मिनिस्टार चिनि दिनि एमपी राव महापो चिनि कुंथाय बारा दिनि तिप्रासा दफानो हामख्राय टिबिए रिफाइमेने केहा मिनिस्टार केहा एमएलए केहा जनजाति मोर्चा जों नुमाया खौ बर्तमान सरकार अफ चिनि ट्राइबल रनि माइथाय सल्यूशन डाइरेक्ट फान्ड दिनि फांमा स्टेपनि आन्दारो 44 खान दफ्तर दमनो 44 खान दफ्तर टिबिए जोंनो रिजार्व फेमेने केहा पार्टीनि नेता ग्री खेनाय न जों नुया बनि बयस जों केहा नेता रनो मेमेले रनो एमपी रनो गावसंथाय कासाये दङो ताखुराव गावसंथाय कासामनु एमपी एमएलए मिनिस्टार माइ निनि तिप्रासा दफानि माइथाय सौथाय रोमान्सक्रिट दिनि गावब्रु गावबायखे सुइनमा साइन तंथियसे नसे किबिए कासोये तंनायराव ओंये दमो जों स्राय स्राय नाये सिये नौये दङो ताखुराव बनिबो तिनि चुनानो बिसास खेमया एमएलए मिनिस्टार एमपी तिनि जत्तो न ट्राइबल एसटी नि बुट बैसे खप्लाय ओंये तिनि जत्तो जातीय दफावो न हानो तिनि तीन त्रिपुरा राज्य न नष्ट खेनि नाये दङो लाइसे फैनाय 25-30 बছर बामफ्रम सरकारनि साव चिनि जारा तिप्रासा दफानि बुसुहु नष्ट खेसाये हायाव बामफ्रम सरकार बाय ताव बीजेपी आईपीएफ जुट सरकार अफ बदैन चिनि माइथाय सौथाय जत्तो सल्यूशन दमनो जुनरियाव याखिये तंदै जोंनो कमेरि होनाय भारतनि सेंसा 6 साल सफायबो केम जों 40 जना एमएलए उंथानाय बिंखेबु 80 जना एमएलए उंथानाय 10 साल सफायबो नु तिप्रासा ब्र थांनाय नु दफा बक्तै थांनाय निनि हानो नु जनजाति मोर्चानो फामिक्लायनाय निनि दफानो जनजाति मोर्चानो फामिक्लायनाय बसे फायनाय साल चिनि गाव इंची सावये नु सावये तमनि हावा ओंगे तंगो दिनि बन सालो नु माखे थांनाय नु ब्र तंनाय नतो नेता फेतानि बये बहु तरहा आखे नतो नेता फेतानि एमएलए मिनिस्टार तिनि जनजाति मोर्चा अंके ननि बहुत पावर ओंगे तिनि जाति दफानि गावसायाये जाति दफानो स्मुनि नायनाय दफा की पॉलिटिक्स खेमदे न बदिखे तिनि ए टू जेक पारिये तिनि कांग्रेस नि ख्लमो तिनाव तिनि बीजेपी नि ख्लमो तिनाव तिनि सीपीएम नि ख्लमो तिनाव आईपीएफ तिनि ख्लमो तिनाव खे नाव ब बिदिनो नायतुमो जराओ ननो काउमा सावो तिनि न दफा न हामयाव खे दफानि काउसामिंखे न मिनिस्टाराव एमएलए राव तिनि जनजाति मोर्चा राव न दफानि काउसामिंखे तिनि न सादी ताव न साजरा ननि ताव काउसाये ननि काउलाया उखे ननि गदिनि बाइख्लाये न फाइने उंथौ बसे तिनि त्रिपुरासानि मिनिस्टार एमएलए जनजाति मोर्चा ननि पद जत्तो न यावकारि हायदि ननि माइथाय सौथायनो न स्राय स्राय के साये माया उंखे न यावकारि फायदि आबो पार्टीनि बसितिनि तिप्रासा दफानि नेता रनो पालसायु काउक्सायु मेचिस्रियो तिप्रासा दफा मिनिस्टार एमएलए तिनि एमपी तिनि जनजाति मोर्चा रोमान्सक्रिटनि काउतुये न साइंदि ताव चिनि एडीसी एलाका न हामख्राय खेनायनि बये न साइंदि ताव तिनि चिनि एडीसी एलाकाओ डाइरेक्ट फंडिंग साइंदि ताव चिनि एडीसी एलाकाओ हेल्थ डिपार्टमेंट बांमा जागाव क्रुइ खंतमनो
সাইন্দি তাও যারা তিপ্রাসা দফা নাংমো 44 খান দপ্তর ন সাইয়ে আইন কানুন ন সাইয়ে তুই বিখাইদি আও তুই বিখাইবে হালে কেন বিজেপি জনজাতি মোর্চার 100% চুং জনসাধারণ সাকসেস খেয়ে লগ্য চুং লগে তংনাই ফাইনে সালো যত যারা সিপিএম খেনে পংতো কংগ্রেস খেনে পংতো বিজেপি খেনে পংতো আইপিএফটি খেনে পংতো যারা রাজনীতিক খেতনে রাজনীতিক বাই দফা হা ন তা ফাদি দফাতে দফা বাই হানি যা দফা নি হানি কাউতা সাসিদি